Hello लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय बावनो थालायबाय नै लोगोफोर आंहा दा मैगं हानायलायबाय नै फुङावनो ओंखाम ओंख्रि संनायखौनो एसे दिन्थिलांसै आं दिनैबो नै दा मैगं हानो लाबाय खांख्रिखला फ्राय नैबे गोमोन गोमोनखौ फ्राय एवनो हाग्रोनोसै आङो लोगोफोर ओमफ्राय सबाइ जल संसै लोगोफोर बिदिबा आं दिनैहाय मा मा ओंख्रि सङो बेखौ एसे नायलांदोलाय फ्राय हानो सबाइ जल संनानै बेखौ फ्राय एवनोसै आरो फुङावनो जि थान संनांगौ जायो गथ'फोरनि स्कुल गोनांखाय आजामोना 8टानिफ्राय जायो नालाय मैगंखौ हाखांनानै सुनानै लाबाय संनोसै गाइखेर गोखै जानो नागिरदों आंहा न'आव बानायनायमोन गाइखेर गोखै जानो नागिरबाय आङो लोगोफोर आंना सबाइ रुनाया जाबाय आं खारदै होनानै गोदौहोफिनबाय सागं सानानै थाव सेरनोसै आङो सबाइ सादों सबाइ सागं सादों नै लोगोफोर आंना खांख्रिखला फ्राया मोनबाय जि उखुन्दैहाय अखा हानायखाय सबाइ जला मोनबाय सबाइ जलाबो मोनबाय गासिबो मोनजोब्बाय आलु फ्राय मा आलु सबाइ जल खांख्रिखला भाजा मोनजोब्बाय गासिबो लोगोफोर जानोसै आंहा जानोसै